लागायबाय लाइटारजों ना बेखौ खुगायाव दायो थ्रोब सोना होगोन आरो ना माने ओरैबायदि गिथावनाबो मोनलायलाङो नैबे मोनसे जागासिनो दङ नै रबिना टन्डन पान देखना आखना जल खुलुमबाय लोगोफोर आं दिनै मोनसे जायगायाव थांनो होननानै ओंखारगासिनो दङ जुथा माबा माबि गाननानै नायबाय थादो आं बबे जायगायाव थाङो दा देखाय बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो अनजाथाव लोगो नोंथांमोन दायो आं बासाव गाखोना लाबाय लोगोफोर एसे गोजान नालाय 3 किल'मिटारसो जायो दाना ओंखारबोबाय लोगोफोर ब्लगिं खालामनोबो एसे आसुसु मोनलायलाङोलै हारसिंबाथाय हाबनो होआ होनदोंमोन लोगोफोर दायो हाबनो मोनबाय नै भितुराव हाबनो होबाय बिथिंगालै थारमाने आं बेलेग साइडथिंसो थांदोंमोन नालाय बेलेग गेटथिं बेयावहाय चेकिं माने बेनि खाथियाव नैबेनि इन्डिया गेटआ बिनि जौथाया गासै 138 फिट गोजौ बैयाव सिङाव आलारि बाथि फोजोंबाय थायो लागातार सान हर थारमाने आर्मि जवानफोरा सान हर डिउटि होबाय थायो हाबथारनायनि थाखाय बेयाव गोबां मानसिया लाइन जानानै दङ बैयाव चेकिं खालामगोन चेकिं जाखांनायनि उनावसो भितुराव थांनो मोनगोन आंबो लाइनाव दङ नैबे दै गबाय थानायखौ मोजां नुयोना गोबां साजायनानै दोनदों नेशनेल वार मेम'रियेल माने मुंख्लंफोरनि मुङाव जायफोर दावहायाव मुंख्लं जालांबाय बिथां बिर जवानफोरनि मुङाव बे वार मेम'रियेलखौ बानायनाय जादों सान्दुंजों मोदैलायनो हरदों लोगोफोर मोजां नुथाय क्लियारनि चेकिं खालामखांनायनि उनाव एसे भितुराव हाबबोबाय लोगोफोर थेवबो इन्डिया गेट साइडआव थांद्रायनो मोनाखै नैबे नेशनेल वार मेम'रियेल होननाय पार्क सिङाव हाबनो मोनदों बेयाव दैनि साजायना दोननाय गोबां समायना लोगोफोर एसे नायना लादो डिस्टार्ब खालामनाय मालायफोरनि भिडिअ बानायनाय फट' खेबनायफोरखौ देखायनोसै बे फुलफोरा गोबां समायना गोबां मानसि बबेथिं थांनो मोनो बबेथिं थांनो मोना गोबां रेस्ट्रिक्टेड लागायना दोननाय जादों सिगाङावहाय गोसो बायदि बेरायनो मोनोमोन देखना मोबाइल पानी में गिर जाएगा ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड कीवर्ड बरगद का पेड़ गोबां गिदिर दंफां दङ बेयाव बिदि थांनो मोना नामा रिपेयार सोलिगासिनो थिंबो हाबलांनो मोना पूरा रेस्ट्रिक्टेड कृपया नॉट कॉम्प्लेक्स द्वारा ही बाहर जाए इधर से भी मतलब हर जगह से बंद कर रखा है बेयाव ना मुंख्लंफोरनि मुङा गासैबो लिरजोबनाय दङ सोर सोर बिर जोहोलावफोरा बै दावहायाव जिउ गारनांदोंमोन बिथांमोननि मुङा बेयाव फारियै लिरजोबनाय दङ
हागोन नोंथांमोना बेबायदि गोबां 80,000निबो बारा मुंख्लंफोरा सेथि मुलुग दावहायाव जिउ गारनांदोंमोन। बहुद दोङो नायग'नो हानाय नङा बेफोरनि नामखौ। माने सिगांथिंबो आरो उनथिंबो मुंख्लंफोरनि मुङा। नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन। बेयाव थाइसेबो फैसा लाया, फ्रियावनो हाबनो मोनो। बिदिब्ला लोगो नोंथांमोना मिथिबाय जानांगौ इन्डिया गेटखौ मानि थाखाय बानायनाय जादों। जोंनि इन्डियान आर्मि बिथाङा बे सिख्लाफोर माबा मोनसे बुजायगासिनो दङ। उनका ये नाम है। हाँ, ये हो गए आर्मी नंबर है और ये रैंक है, ये उनके नाम है और ये बटालियन का नाम जो रेजिमेंट से बिलोंग करते हैं। थैंक यू समझाने के लिए। गिदिंखांबाय दालाय स्मारिका सौबिनिया सक। बिदिब्ला लोगोफोर बिथिं मा दङ एसे नायना फैनोसै। जानो हागौ बेवहाय मुंख्लंफोरनि मिउजियाम टाइपनि मा दङ एन्ट्रि अपेन स्मारिका। तो फिर कोई बे दावहानि बै समाव जानाय दावहा बबे बबे जायगायाव दावहा नांदोंमोन बेखौ देखायदों बेयाव। वाशरुम थांनायनि थाखायबो सुबिदा। बेखौ मोजां मोनो। ये नायदो लोगोफोर ये जाब्ला अर जोंनाय मीठा पान। रवीना टंडन का पान खा लो भाई। नोंथांमोन देखायनो सानदों रवीना टंडन पान। रवीना टंडन पान जाबानो खुगायाव अर जोंलायलायनाय आरो ना। नायदो लोगोफोर सासे मोनसे जानो नागिरदों। देखाओ कैसे जलता है, हम भी देखते हैं ना। लेट करना भैया एकदम। ये देख जला दिया लगाय बाय लाइटार जों ना। बेखौ खुगायाव दायो थ्रोब सोना होगोन आरो माने ओरैबायदि गिथावनाबो मोनलायलाङो। नैबे मोनसे जागासिनो दङ नै रवीना टंडन पान। देखना आग ना जल जाए। इसका कितना रुपया ले रहा है? इसका 40 रुपया मीठा पान। 40 रुपया। चैनल है यूट्यूब चैनल है। आप लोग देख सकते हैं। आप किस किस बारे में वीडियो बनाता है? ये ब्लॉगिंग है। ब्लॉगिंग वीडियो अच्छा ब्लॉगिंग बनाता है ये भाई ने। आप लोग इसके चैनल में जाके देख सकते हैं हसन मैक्स। और ये लोग भाई लोग मीठा पान वाला वीडियो बना रहा है, आग वाला मीठा पान। चलो भाई आरो खनसेबाव जानो नागिरदों लोगोफोर। दौसिगोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होदो। नैबे लामाखौ बारस'नाया गोरलै नङा, थेवब्लाबो बारस'नांगोन। मानोना आं थांनांगौ लामाया नैबेसो। आं हारसिङैनो
थाबायगासिनो दङ रावबो लोगो गैफेरा बे लामाखौ बारस'नानै आङो बै साइडथिं थांनो गोनां बहुद स्पिडाव गारि फैयो बेखायनो सानै हय नायनानै बारस'नो गोनां जागोन